तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर तो बे भिडिअ जादों लोगोफोर नोंथांमोना माने खोनासंलांदो आरोना माने नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय नंगौना नङा लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि रागजोंथाव जागोन आरो दुखुनांथावबो जागोन बेराफारसे सानोबा आरोना तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानगोन जे नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ सासे मास्टार उदालगुरियाव जे एलपि स्कुलाव माने बिदि खालामनाङामोन आरोना बे मास्टारा माने जौ लोंनानै सात्रफोरखौ फोरोंना लागे बेफोरबायदि माने जौ लोंनानै डान्ससो खालामलाबायदों आरोना मेथाइसो खनलाबायदों आरोना सानैजों बेनि हेल्पार आरो बियो आरोना सानैजों थ' लोगोफोर बेफोरबायदि माने मास्टारफोरखौ मा खालामनांगौ कमेन्ट खालामहर लोगोफोर कमेन्ट माने लागावना हर होसिना हर कमेन्ट माबायदि हरनांगौ लोगोफोर थ' लोगोफोर आंबो बेफोरबायदि मानसिखौ राग जोङो आरोना माने सासे सात्रफोरखौ फोरोंगिरि नंगौना नङा खमसे खम मेनर थानांगौ नंगौना नङा मान सनमान नंगौना नङा बेनो आरोना आरो सरकारनि थाखा जानाय मालायनि थाखा जानानै बेफोरबायदि माने सात्रफोरखौ बेफोरबायदि बरबाद खालामजोबोबा मा जानांगौ आरो बेफोरबायदि गावनो जौ लोङो स्टुडेन्टफोरखौ मा फोरोंनो हानो बेलाय थ' ओरैबायदि साननांगौ गोनां बाथ्रा आरोना लोङो लोंनाया मास्टारफ्रा अनेक लोङो खिन्थु लोंनायनिबो टाइम दं नंगौना नङा लोगोफोर थ' नोंथांमोना दिनै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरथारनांगौ आरोना नोंथांमोना मा सानदों थ' गोसोआव मा सानदों बेखौ कमेन्ट खालामथारनांगौ नोंथाङा सासे इउटुब नायग्राबा इउटुबनि भिउवार्सबा नोंथाङा कमेन्टबो खालामहर लोगोफोर नोंथांमोना माने खालामथार आरोना कमेन्टखौ आं ओरैबायदि रागा जोंदों माने खाथियाव मोनोबा खनसे थाव होगौमोन बे मास्टारखौ सयथिबो ओरैबायदि रागा जोंखादों आं थ' लोगोफोर नोंथांमोननो बेखौनो माने खोन्थाहरदों आं माने नोंथांमोननि गामिफ्राव बेफोरबायदि दङबा मास्टारफोर दङबा होनो लागायना हो थाव लागायना हो गाबोन आंनि बदल आंनि नाम लानानै आरोना डाइरेक्टखा लोगोफोर आं सिदाखौसो बुंदों बेफोरबायदि मास्टारखौ माने दोखोसो होनांगौ बे उन्दै गथ'फोरखौ मा फोरोंनो बेलाय बेफोरबायदि जौ लोंनानै गावनो जौ लोंनानै थायोबा जौ लोंनासो थांखायो बे डाइरेक्टखा स्कुलफ्रावबो होमबा सात्रखौ मा फोरोंगोन बे गथ' जौ फेनानै थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ माने नोंथांमोना मोनसे एडभाइस हरदों जे नोंथांमोननि गामिफ्राव बेफोरबायदि दाजाथों बा दस्रा स्कुलफ्राव बेफोरबायदि दाजाथों माने गिथों आरोना मास्टारफ्रा एसे सरकारनि थाखा जाग्रा सरकारनि गुन्दै जाग्राफ्रा एसे गिथों आरोना लोगोफोर थ' बेनो आरोना दिनै भिडिअ नोंथांमोना मा सानदों कमेन्ट गावसिना हर लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो आंनि भिडिअखौ जाय सानफ्रामबो नायबाय थायो नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंना मोनाखै स' लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्ट खालामहर लोगोफोर आरो मोजां मोनाखैबा मानो मोजां मोनाखै थ' कमेन्ट खालामहर नोंथांमोन मास्टारनि घुस जाग्रा नामा थ' नोंथांमोना कमेन्ट गावसिना हर लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट टाइम